खुलुमबाय रायजो राजाफोर गोबावनि उनाव दिनैसो आङो फैलायबाय मानोना आङो जोबोद गगा मोनहाबथारनानै दंमोन नै गाराङाव बोरैबा जानानै दं दिनै एसे बोरैबा मोजां मोनदों एसे थान्दा दा बाथ्रायाबो सावरायथारनांगौ दङ हेलो एवरीवन once again welcome back to the channel जेबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' दिनैहाय जोङो माखासे बर'साफोरखौ बाख्नायनांगौ आरो बिथांमोननिफ्राय एनकारेजमेन्ट लानांगौ दं होननानै आं सानो आरो फोथायो बेनिखायनो दिनैनि कन्टेन्टआ जोबोद इम्परटेन्ट जागोन गाइस नोंथांमोननि थाखाय आरो जोंनि थाखाय बेखायनो आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननो भट अफ थेंक्स आङो जासिहरदों दा बाथ्राया जाहैबाय APSC एग्जामावहाय 14 जन बर'साफोरा उथ्रिसार जानो हादों बेनि गेजेराव सानैया आइजो हिन्जावफोर जोबोद बाख्नायथाव हिन्जावफ्राबो एनकारेजमेन्ट लानांगौ बेनि थाखाय हौवाफ्रा हायोबा हिन्जावफ्रा मानो हाया हिन्जावफ्रा हायोबा हौवाफ्रा मानो हाया वाइ नट उइ होननायफोरबादि दा बेखायनो जोङो खुनुबाव मोनसे हिन्जाव हौवा फाराग दोनलायनायनि बे जुगाव खोथा फैया बेखायनो नोंथांमोन बयबो खामानिखौ मोजाङै गोसो होलायनानै फरायनांगौ बिथांमोननिफ्राय नलेज लानांगौ बायदिसिना खोथा बाथ्रा सावरायनाय बिदिनो कम्पिटिटिभ एग्जामनि फारसे इउटुबाव होनाय बायदिसिना माखासे सावरायथाय मेलफोर थायो बेफोराव बाहागो लानांगौ जायफोरा इन्टारेस्टेड गोनां गिदिर अफिसार मावनो बा साख्रि लानो जायफोरा बिजनेस मावनो गोसो दं बिथांमोन थांबाय आरो जायफोरा नैबेबादि हाबा मावनो गिदिर अफिसार जानानै हाबा मावनो गोसो जादों बिथांमोना एनकारेजमेन्ट लानांगौ दा जायफोर बिथांमोना पास जादोंमोन आरो गुबुन केटेगरियावहाय बिथांमोननो साख्रिखौ राननानै होदोंमोन बबे केटेगरियाव गोलैदों बेखौ आङो खुगाजों बुंबाय थाला नोंथांमोनाबो ससियेल मिडियायाव गोबां नुखाबाय जानांगौ दा आङो जास्ट नैबे स्क्रिनावल' खोन्थानानै होनोसै दा बाथ्राया जाहैबाय जानायाथ' जाबाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा बाख्नायथाव बाथ्रा खिन्थु बिनिफ्राय इयुना आरोबाव साबसिन जानो हालांनांगौ दा बेखायनो बुंदों मोनसे हाजोखौ गाखोनोब्ला जोङो नाजानाय थानांगोन आरो बे हाजोआव गाखोनोबा जोङो खस्थ'बो मोनगोन आरो बेयाव थानाय अन्थाइ अनला रिमोनला बुस्थुफ्रा जोंखौ बार नाख्लायबाय थागोन जों मालाबा बेयावनो थाबथानानै गोसो बायनानै रागा जोंनानै हाजोखौ एरखुनो गोसो जायो नाथाय बाथ्राया बिदि नङा जे जोङो बेखौ आथिंजों गाखोनो हायाबा जोङो हांथा दाननानै गाखोलांनांगोन आरो हांथा दाननानै गाखोलाङोब्ला आं गाखोखांनायनि उनाव आंनि इयुना गाखोगोन आंनि इयुननि न'खरनि मानसिफोर बा सोरबा खाथि खालानि मानसिफोर गाखोखांनायनि उनाव इयुन जोलै गुबुन जाथिनि हारि माहारिफोरानो होन बिसोराबो फारि गाखोलांनो मोनगोन थिग बेबादिनो जानांगौ होननानै आं सानो आरो फोथायो बेखौ आं एगजामपोल हिसाबैसो लाबोदों गाइस दा बेखायनो जोङो माखासे बुस्थुखौ बार नाजानायनि गेजेरजों आरो जाफुंसार जानो हायोबा थिग बिदिनो हांथा दोनलांनांगौ जाहाथे इयुन जोलैया बेवहाय गाखोनानै गावखौ जाफुंसार जाहोनो हायो बा हाजो थिखिनिसिम सौहैयो दा बेजों लोगोसे आङो मोनसे खोथाखौ बे थांबाय जोबोद गोजोनथाव बाथ्रानि बाथ्रा आङो बुंनो लुबैदों जे नैबे साख्रि बाख्रिनि खेथ्रआवबो जायफोरा गोसो गोनां दा बिथांमोननि थाखाय आं रिकुवेस्ट खालामदों आरो सोरबा जुदि थरलि एकदम सिलेबास होखायो सिलेबास थ्रुयै फैजोबगोन बे नङा एग्जामफ्राव आउट अफ सिलेबासबो फैयो बेफोरखौ थाल लानानै सोरबा जुदि मोजां चेनेलाव इउटुब बानायनानै फारि कुइसनफोर कम्पिटिटिभ एग्जामफ्राव फैनाय बा बेफोरबायदि मोनसे एग्जामखौ लानानै
आसामनियानो होन बिटिआरनियानो होन गुबुन गुबुनानो होन जा एसएससियानो होन बेखौ इउटुबाव फारि फारि सिरियालि थख' थख' जिअ'ग्राफि पार्ट पलिटिक्स पार्ट इक'नमिक्स पार्ट एडुकेसन पार्ट जेनेरेल नलेज पार्ट इंलिश पार्ट बड' पार्ट बेबादि खालामलाङोब्ला जोबोद इयुन जोलैनि थाखाय मोजां जायो। एसेबाबो जौगागोन होननानै आं सानो आरो फोथायो। स' आं दिनै बारा गोबाव बुंनो सानला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय आङो। जोबनायाव जायफोर बिथांमोना बर'निफ्राय बेफोरबायदि पास जाहैदोंमोन बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।